White police, hi, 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 hi. White police, hi, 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 hi. Hi, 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 hi. ABP, hi, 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 hi. Em phải xưng với quạt mắt sập vào nhơi, mắt sập vào nhơi, mắt sập vào nhơi. SP phải xưng với quạt mắt sập vào nhơi, mắt sập vào nhơi, mắt sập vào nhơi. তিনি অমনি কাইসারি জনিতে লামা কাসুলাইমানি थांनाय 6 तारिख 1 मास 2024 हालमारिव काइसेसिनी DDM कलेजो एग्जामिनेशन तंगमानी 5th सेमिस्टार रगनी जेप्रो 5th सेमिस्टार रगनी एग्जामिनेशन दिनानि थांगो आ जरावो दगलाम नाइसन तंफ्रो आसमसा AVP नि दीपंकर दास बाय sorry दीप्तनु दास बाय सुजन पाल मुंगै खरक नै फायै सिनी खरकसा लिटन देबरमा मुंगै 5th सेमिस्टार परि तंगनाय तिप्रासा स्टुडेन्ट आसमसा रिजन सारानो फायै सकलायै बन बुइ खिका बुमानि यागुलो बाइक चाबि बाय बखरगरि ओइ बखरग फात्रि खिका आ जरावो बन बुजाक तमा नुगै माना खायका सुमि देबरमा जेप्रो सुमि देबरो माना खायो बंनि AVP नि कुसुम फायै सुमि देबरमा आ जरावो लिटन देबरो बाक्सा बुजाखा बुजाक मानि यागुलो कलेजनि मातो जत किसु कक सालाय मिमांसा बक दागरक मानि यागुलो निमांसा थांगेसिनि फानो बरक सामानि पायै मुथाकलायै पाइखा आ जरावो बेन्डिस खावैया कुइ हस्पिटालाव तेवाइसा कलेजाव थांफ्रुकाय एग्जाम पाइ थांका आफ्रुकाय आफ्रु जों उनको बाय थांलाय मानि प्रिन्सिपल बाय मालायना थांमानि आ जरावो प्रिन्सिपल सावो अमा हाइके बुखिके तो चालिया आनि तो कुनु खायनानि सम्भव करे नर काइसे रिटेन सिरिदि आंताम खायमान होनै सावा प्रिन्सिपल गय जेफ्रो जों प्रिन्सिपल नि कक दागि मुंबाय रिटेन एप्लिकेशन सै दंगो आ जरा हंखायनो आसमसा एग्जाम रिवि फाइका आ बुनाय गे आ बुनाय एग्जाम रिनाय फाइका गे बनो सिनियांनि तिप्रासा कयेकजन रक बनो संगै बनो थाप्रा फुंसा सिरि द्रपको आ जरा खायनो AVP नि बर रक आउट दिरेसो एबा आउट नि बरक आसमसा फायै सिनि तिप्रासानो कलेज नि गेट छवै आसमसा जेबाबे हामला खायबेक्या अम जेबाबे पशु पाखि जेबन वाग्रुनो बथानो सिगां बुमा हाइके बुखा आसके बुखा सि तिप्रासा रक जे मानो जे तांगो जे तिप्रासा नुगो अमनो सि बुसियो ते आम सिमिया बाक्सा खेतो रिफ्रि गसुदो बुजाखा ते अम सिमिया बाक्सा अफिस तिलाव गारि कारण हिने थांफ्रुसु द बाइक बाय थांगे AVP नि किसु लग्रक बगनो जे स्टेशन गारि नासिं तंनाय आबर रनसु बुइखा ते
दुगानोगो माने पाइना हनी बासे तंगमा जररको बहुत चिन बरकनो बुखा बरको माहा अमनि यागुलो जों हस्पिटाल नारिया कोइ खय पुलिस फायर खलाइका याबा फय पुलिस ताबुसु जरा कुनो मुंसा एक्सन नाहारिया ग्रेप्तार बो ताबुसु बर खलाइजे केको जे बुनाय आक्रमणकारी रकमा अमनो जोंनायो चिनि नायमुं गाय जे बुनाय बरकनो कलेज नि स्टूडेंट गा कलेज नि डिसमिस खालायनां तो आइन नतबाबे जेबाबे शास्ति दङ आ शास्ति रिजागना नंथु तै सिनि तिप्रासा DDM कलेज परि तंनाय रे तिप्रासा जत स्टूडेंट न सिकुर क्लिं तंमान रगनो सिकुर खालायना नंथु सयतानि सिमि लामा कासुमानि कयथा जरा तंनाय ताबुसु जरा सिनि ग्रेन्टिग्रे जततुक पर्यन्त आ जे बुनाय आक्रमणकारी रनो रमै शास्ति दिनानि एबा बकनि आइन नतबाबे बकनो ग्रेप्तार खायासाक जों मर लामा रसगला जरा फन फायको जोंनायो जोंबाय सिनि DM सार कक साबायथु SDM सार कक साबायथु SP साबायथु एबा एडुकेशन डिपार्टमेन्ट फाइ जोंबो कक साबायथु सिनि कायसा सल्युशन खायख्लांथु तामनि गांखाय तिप्रासा अमा हायकेले सालबुरुम न बुजागि तंहांखाय बायके सिनि तिप्रासा स्टूडेंट किरि बाहायके रोंनाय बाहायके परिनाय अमा सिनि सिकुर नांगौ लाइफ सिकुर नांगौ अमनो तैनो सोंथिनि मन लामा कासलायमोन